खुलुमबाय तामुलपुर जिल्ला एबसुनि नैथि बोसोरारि जथुमा आरो तामुलपुर दखरा एबसुनि 37थि बोसोरारि जथुमा खुंगोननि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। तामुलपुर जिल्ला एबसुनि नैथि बोसोरारि जथुमा आरो तामुलपुर दखरा एबसुनि 37थि बोसोरारि जथुमाखौ फैगौ 13, 14 आरो 15 डिसेम्बरसिम सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। बे जथुमाखौ तामुलपुर दखरा एबसुनि सिङाव थानाय सिखना बर' गोजौ फरायसालिनि फोथाराव खुंफुंनाय जागोन। बे जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय जायो। बे गाहाय खुन्थियाखौ गायसनजेननानै होयो तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारी, बोसोनगिरि बासिराम रामसियारि, रायजो राजा आरो जथुमानिनो बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा। मख'नो गोनांदि बे जथुमानि बानजाय आफादनि मासिगिरि बिन'द ब्रह्मआ तामुलपुर जिल्लायाव थानाय गागि नोगोरारिफोर, समाज सिबियारिफोर, फोरोंगिरिफोर, फरायसाफोर, राजखान्थिनि दैदेनगिरिफोर आरो गासै रायजो राजाफोरखौ जेबो राव, धोरोम, राजखान्थि आरो हारिखौ जेबो फारागथि सानालासे लैहोर लैहोर फैनानै बे जथुमायाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों। जों दिनैहाय जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि कनफारेन्स आरो 37थि तामुलपुर दखरा बर' फरायसा आफादनि जा जथुम्मा जागोन बेनि गाहाय सायनासालिनि खुन्थाखौ जोंनो दिनैहाय जोंनि तामुलपुर समस्तिनि एमएलए बिथां जलेन दैमारिया गायसननानै होयो। दा बिथांखौ जोंनिफ्राय जोङो साबायखर जासिबाय। बेनि उनाव जे जोंनि जा बे कनफारेन्सआ 13, 14, 15 डिसेम्बराव खुंजागोन। जायगाया नैबे सिखना बर' गोजौ फरायसालियाव जागोन निजदिफिलि। जे जोंनि गासै साब कमिटि एबा दालाइसा आफादनि जे बिबानगिरिफोर, बे बिबानगिरिफ्रा दिनै नैबे गाहाय खुन्थिया गायसननायाव गोबाङानो बाहागो लाफैदों। निश्चय बिथांमोननि मददनि गेजेरजों जोङो नैबे कनफारेन्सखौ मोजां रोखोमनि खुंफुंनो हागोन। जुदि बिसोरो साब कमिटिनिफ्राय जेरैबायदि जोङो बिबान होदों, गावबा गावनि बिबानखौ जुदि मोजां रोखोमै मावफुंलाङोब्ला दासिमहालागै जोङो बिथांमोननिफ्राय बिथांमोना जोङो खोनानो मोननायाव दावगागासिनो दङ होनना बुंदों। फ्राय 50% बेबायदि दावगालांबाय होननानै बिथांमोना बुंदों। दा बेखायनो निस्सय जोङो नैबे कनफारेन्सखौ जोङो गासै जोंनि साब कमिटिनि सोद्रोमाफोरनि गेजेरजों आरो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेरजों नैबे कनफारेन्सखौ जोङो गाजा गोमजायै खुंलांनो हागोन होननानै जोंनिफ्राय आसा थिनाय जादों। दिनै नैबे गाहाय खुन्थिया गायसननायनि गेजेरजों आं बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायनो नागिरदों आरो जोंनि रायद' आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों। नैबे कनफारेन्सखौ जाहाथे बयबो गोसो गुदुङै मदद होलायनानै जोंनि नैबे जानो गोनां बे कनफारेन्सखौ जाफुंहोगोन होननानै आंनिफ्राय एबा जोङो रायद' आफादनिफ्राय आसा थिनाय जादों।